जेराव आसामाव दाव गावनाय एबा जिब जुनार गावनायखौ बन्द खालामदों बे समावनो आसाम आरो अरुणाचल सीमानि राजगड़ लामायाव 2.2 सिलाइजों अरुणाचलनि सासे सुबुङा दाव गावनायाव गुलिया आसामनि राजपुर गामिनि थागिबि प्रेमचंद बसुमतारीनाव गुलिया उदैयाव नाङो। अरुणाचल हलंगिनि आउटपोस्टनि पुलिसा फैना दायनिगिरिखौ हमो आरो गावसिनि सरकारि गारिजों लाङालाबानो दायनिगिरिनि गारिजों लाङो। लोगोसे गुलि गावग्रानि फामुनिफ्राय 2.2 सिलाइ आरो गरसे गुलिनि थथाखौ मोननो हायो। दायो गुलि नांजानाय सुबुंखौ गहपुर सिभिल फाहामसालियाव लाङो आरो बिनिफ्राय हायिनि तेजपुराव फाहामथाय होनो लाङो। प्रेमचंद बसुमतारी बिथाङा हलंगी हाथाइनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव अरुणाचल फारसेनिफ्राय गुलि नांफैनानै उदैयाव जोखोम जाना आरो गोबां सिरियास होननानै फोरमायदों ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायदों। दायो बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। दायो गुलि गावग्रा दायनिगिरि सुबुंखौ अरुणाचल पुलिसा खानाय जाबाय। दायनिगिरिखौ आयेननि बायदियै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों रायजो राजाफोरा। गुलि गावग्राखौ अरुणाचल हादाबसानि थाग्रा होनना मिथिनो मोननाय जादों। बिनि सायाव आयेननि मा राहा लागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन। माने जों गामिनि सासे प्रेमचंद बसुमतारी होननाय बे हलंगी सेरावहाय गोदान पेट्रल पाम्प माने खुलिबाय। बेयाव पेट्रल पाम्पआव बियो बाइकआव थाव सोनानै न' फारसे थांनो ओंखारनायावनो पेट्रल पाम्पनिफ्राय माने जास्ट 10 मिटारसो सिगां आग बारायनायावनो साहाथिंनिफ्राय फैनानै माने गुलि मोनसे बिनि उदैयाव नांनानै हाबो। दा बेयो एसे गोब्राब जखम जादों। जखम जानानै बिथांखौ दा गहपुर मेडिकेलाव लांनाय जादोंमोन। दा खोनानो मोनदों बिनिफ्राय माने तेजपुराव रेफार खालामबाय होननानै। जोंनि सन्देहआवथ' माने दाउ गावदोंमोन खोमा, जेरैहाय साहानि अरुणाचलनि मानसि दा नागिरनानै बे जायगानिफ्राय एसे साहाथिंहाय माने मोनसे केम्पआवहाय मोनसे .2 माने सिलाइ मोननाय जादों आरो माने गावग्रा मानसिखौ मोननाय जादों आरो। आसामावथ' माने बेबादि एलाउ गैया आरो जिहेतु माने बेनि सायाव माने दायनिगिरिखौ माने आयेन बायदि बेबस्था लानांगौ आरो दाउ गावदोंबाबो माने बेबादि मिथिंगानि माने जिब जुनारखौथ' बिदि माने गावनो माने गभर्नमेन्टनिफ्राय बेबादि मोन्थाय गैया। दा बियो माने इलिगेल हिसाबै बियो दाउ गावनायाबो इलिगेल आरो बियो माने सुबुं थानाय मानसि थानाय जायगायाव बियो नोजोर गैयालासेनो माने गावनानै माने नांनाया माने जोबोद माने निन्दा खालामजाथाव आरो। दा बेनिखायनो माने बेनि सायाव माने गोख्रोङै बेबस्था लानायखौ जों लुबैयो आरो। बे खारनायाथ' खारदों ना मादों जों बेखौ बुंनो हाथ'ला, खिन्थु बे गुलि गावनायनि बे 500 मिटारसो माने गोजानावहाय माने मोनसे केम्प दङ। बे केम्पआव माने बियो थानानै खामानि मावगासिनो दं। ओमफ्राय बे केम्पआवनो माने सिलाइखौ दोननानै मानसिया खामानि मावदोंमोन आरो फोथाराव। दा बेनिफ्राय गाव बुंनाय बादिबा बे मानसिनाव गुलि नांनायखौ बियो माने मोनथियाखै होनना बुंदों आरो। जेनेबा एसे गोजाननिफ्राय नांफैदों। जे बे बुंनाय बादिब्ला गावग्रा मानसिया बुंनाय बादिब्ला बे माने बियो मानसिनाव गुलि नांनायखौ बियो मिथियाखै आरो। हाथाइनिफ्राय फैदोंमोन बिसोर हौवा हिनजाव फैनानै बेयाव डिपु हाबफैदों। ओमफ्राय डिपु हाबनायाव आं रायज्लायदों आरो बहा थाङामोन। ओमफ्राय बिसोरो होनबाय हाथाइनिफ्राय फैदों। हाथाइनिफ्राय फैब्ला दा महा न'आव थांनो होनबाय आरो। न'आव थांनो होननानै ओमफ्राय मानसिफ्रा मा जाबाय, बेनिफ्राय थांनो ससे बैसिम थांब्ला माने घटना जाहैबाय खोमा उल्था फैफिनबाय। ओमफ्राय अबेबा नागा मास्टारनो बेखौ आं सिनायला, बे नागा मास्टारा गारियाव दिखांना लाबोबाय आरो। ओमफ्राय दिखांना लाबोनानै आंथ' नैबावनो दङमोन, पेट्रल पाम्पआव आं दङमोन आरो। जेब्ला पेट्रल पाम्पआव थायो होनबा बिसोर फैनानै आंखौ ओरै फैलाय जाबाय। मा जाखो होननानै, नङालै ओरै फै जाबाय। ओमफ्राय बिसोर आंखौ गुलि गावबायना सोरबा होनबाय। हाब मा गुलि गावलाबायनांगौ जा, नों दासो थांदों मादै नोंखौ सोर गावखो होनना सोंबाय। नङालै बेयाव दाउसिन गावग्रा होनना बुंदों आरो बेयो। सोरबा आंखौ गुलि गावबाय दाउ गावनायावनो माने गुलिया मानसिनाव नांफैदों आरो बेबायदि। ओमफ्राय गाव खोन्थानाय आरो। ओमफ्राय बिदि होननायखाय थां मानसिखौ नागिरहैदो होनबाय बिसोरो। लोगो आंखौ बिदि होननायखाय आङो खालांनानै ससे हाग्रा नागिरहैदों आरो ना। नागिरनायखौथ' मानसिखौ नुवाखिसै, बिसोरथ' खारबाय खोमा। ओमफ्राय गैया। ओमफ्राय ओरै फन हरलाबायबाय, ओरै हाजोआवबो आं फन हरबाय मानसिफोर दंहैयोखाय, जे ओरै मानसि दङबा सोरबा मानसि थांनो हागौ बेंनानै ला, एसे खबर खालाम, एसे नागिर होनना आं बुंहरबाय आरो। ओमफ्राय बिसोरबो नागिरबोबाय, बिसोरबो नुवाखिसै आरो। ओमफ्राय उनावहाय आं फैफिनबाय आरो। फैब्ला ओमफ्राय आं सासे मानसिखौ बुंबाय, थां नों दालांथिं थांदो थां, आं ओरै नागिरहैनोसै, नों दालांजों नागिरहैदो। ओमफ्राय बेबो नुवाखिसै। माने गावनानै खारनायबो जाबाय आरो। गावना खारनाय माने बे गावग्राखौथ' जों नागिरदोंसो नालाय,
ओमफ्राय गावग्राखौबो जों नुवाखिसै गावग्राफ्राथ' मिथिखाबाय जेनेबा मानसिनाव नांबाय होननानै जानो बिदिनो मिथिबाय खोमा बेखौ आं बुंनो हानाय नङा मिथिबाय ओमफ्राय नागिरबाय जोंथ' मोनाखिसै ओमफ्राय फैफिननानै दा नै अरुणाचलनिफ्राय पुलिस फैलायलायनाय जानाय आरो दा नोंनि सन्देहआव दे दा उदैयाव दे गुलि हाबदों बे मानसिखौ गावदों सानदों ना जेनेबा दाउखौ गावदों नोंनि सन्देहआव आंनि सन्देहआथ' जिनिसा दाउ गावदोंमोन खोमा बिदि सानदों आरो आंनि सन्देहआ बिदि आरो दाउ गावनायाव बोरैबा नांफैबाय बिदि अबेनि मानसि बबे जायगानि अरुणाचलनि ना आसामनि होनना नोंथाङा जोंनि सन्देहआव आं अरुणाचलनि सानदों आरो जोंनि आसामनि जानाय नङा अरुणाचलनि अरुणाचलनि जागोन बेबायदि आरो